जोङो थुलुंगापारायाव फैबायनो दिनैहाय एसे माबाफोर मिथिनो बिदि खोनायोलै ओरैसो फै ओरै अपेनिं खालामबा फोसाबनांगौ बे गेटखौ अपेनिं खालामबा बेखौथ' क्लिन खालामगोन बै खुन्थियानो बे गेटखौ क्लिन खालामनो नङा नङा माबा आलदा मोनसे माबा खालाम फाउन्डेसन दङ दाबो जायाखैनो बाव लाइट जाजोबगोन ना बे खुन्थियाफ्राव माबाया बेजोंहाय बायलानोबो गिनांगौ हास्टरनि प्रजेक्टलै नङा जिउ लाइट जाजोबगोन लादो फाला बे गोलावखौ लायो नै थुलुंगाफुरि रायजो राजा नोंथांमोन लोगोफोर बुन्दुरिफोर एकदम नै क'क्राझार दतमानि थुलुंगाफुरि थुलुंगाफुरिनि नै मा थालिरा नै माबायदि एकदम बरिया जाबाय जायगाया आंबो दिनैसो फार्स्ट नैबे मिजिं नै बरिया बरियाना आलदा साइसनि सावसोगोनलै एसे बेरायफैदों नै एकदम गेटआबो बरिया जाबाय नै लोगोफोर एकदम बरिया जाजोब्बाय ओइयाव फांसन जाग्रा दंबावगोन मिजिंबो फैदों नै मिजिं बरिया नैबे थालिरा देन्जारलै बियो खायथ्रा थालिर बियो खायथ्रा थालिरा देगार बादिखासो हा गायनो लांनांगौ थालिराव बिफाङा बिदिनो पारमानेन्टसो जे बुस्थुआ बियो बे माबासोलै फुलसो पारमानेन्टसो बे बुस्थुआ बिफाङा नै गोरासिना बे जाजायालै बे थालिरा जाजानाय नङा फुलाबो देन्जार ओरैहाय नै बरियालै जायगाया हेभिखा अफाय गान मोसानाया गोदोनाबो इयावनो थुलुंगाफुरि होननाया बे बावहायनो मोसानाय आरो बिबारा बेसे मोजां मोजां गार्डेनाव लोगोफोर लाइक हो कमेन्टफोर हर लाइट जोंग्रा होजोबगोन लाइट जोंग्रा बरिया खानाय जायगाया एकदम लोगोफोर बिदिनो नायलांबाय था लाइक होलै लोगोफोर लाइक हो गावसिजोब फट' खेबसै बरिया सेलफि थेलफि लाजाबजायो बहाय एकदम बरिया जोबनो नैबे गेटआ नै सावसोलै साव बेलाथि बिराद बरिया गेट अपेनिं खालामगोनदां गोदान
बिखा जायगाया मुवाना दा उपेनखौ सोर सोर नायदों बयबो नायजोब्बायना नङा बै सोर सोरबा सिनायफेराना मानसिफ्रा जाम्बा जाबाय मानसिफ्रा नङा दे नों दा माबायदि मोनदों बेहाय हाबनानै बेयाव हाबनानैथ' आङो मोजां मोनदों गोदोनि साबसिन जाबाय जाहैबाय थुलुंगा फुरि औ दा रायजो राजाफ्रा फैनानै नुफैबाय आरोखि जेनेबा बयबो जेनेबा जोमै बै माबा दं गोलै थुलायनायनि गैया जाग्रा सोलिबाय हो जाग्रा होदों मोजां मा मानसि थायोब्रा दै गनानै दै गनानै ड्रेंसोब्रा बियो ड्रें सिखावसो नामा सिखावसो बानायदों नङाब्रा बेल' ड्रेंक जाहैबाय बे ड्रेंकजों बिदिया ड्रें बुजियाखै ओइलाय बे सेस ड्रेंजों बेजों ओरै हाबबायब्रा दैया दैफ्रा बिनि दैया बेजों ओरै हाबबाय अखाया बैफ्राव थांगोन बे सहैगोन बरिया रायजोफोर